आया मा खालामदों बेलाय हारसिं बेयावलाय र' थांना फैनां ओइ जोंगाव मा खालामदों नोंलाय बेयावलाय हारसिंलाय सोरखौ नेदों रावखौबो नेयाखैलै ओमफ्राय अबाव थांनो नागिरदों नोंलाय आंबो बिदिनो गिदिंलाबायदोंमोन ओमफ्राय नोंथ' सोरखौबा नेखादोंलै नेयाखै बेयाव रावखौबो थांदो सिखर जायो नोङो फाक्का सोरखौबा नेखादोंलै नोङो थांदो आं थाङालै थांदोलै आं थाङालै होरो फाग्ला फाक्का नों सोरखौबा नेखाथारदों नेयाखै रावखौबो नेयाखै खानाय गोलावफोरसो लोगो हमनो फैनो नागिरदों नामा नङालै थां आं थाङालै आं सफैबाय अके गोबाव जाबायमोन नामा नेनाया आच्छा माथो होनबावनो गोजानबो जाहैबायना मानोथो एफा लेट जानाय आं बाजाराव थांदोंमोन ओंखाम जाबाय औ मा ओंख्रै लावजों आलु ओमफ्राय दाउ बेरायहैनोसै होनबा थ'दो बुदां मा सानदों नोंलाय जेबो नङा फाग्ला मानसि थांनो जोंहा बेरायनोसै दे थांदो दे नाइस टु मिट इउ थांदोलै थांदो सोर बियो बे आंनि लोगो अ नाइस टु मिट इउ दे मालाबा लोगो मोनलायगोन औ दे थांदो दे बिदिब्ला जागोन दे है फाग्ला हामालै थांदो जोंबो थांसै माइसि गोदै गोथाव मोदोमग्रा फाग्लिनि आखायालाय सप्तासेसो आखाइ सुलानां